लोगोफोर स्टार्ट होबाय अमा थावख्रि फेस्टिभेलाव थांनो नै थांगासिनो दं नै जोंनि टीमा माखासे टीमा अबेजों थांगोन गथ'फ्रा थांबाय नामा ना थांथ'वाखै बिनिफ्राय जों दा स्टार्ट होबाय लोगोफोर डिमाकुसि ना खैराबारि डिमाकुसि आरे खैराबारि डिमाकुसियाव बे उदालगुरियाव गोग्लैयोना जोंनियाव तामुलपुराव गोग्लैयो बे जों स्टार्ट होबाय लोगोफोर थांगासिनो लोगोफोरा बाल्थिं दालां बारबाय जों शुटिं खालामफैग्राया धर्मनारायण ना बेयाव थाहैबायनो नुनानै न'खौनो सोर धर्मनारायण बै मा जागायगुरिनि औ बरिया हाजो सेराव न' हा ओरैनो बेयो साहाया दानस्रांजोबदोंसो नामालै साहा बागानालाय बरिया रास्ता है रे बरिया रास्ता है दैलाङावसो दानोना दैलाङाव थांगासिनो बहा थांनो नागिरगासिनो दं एसे खिथाहरदो एसे फोरमायहरदो जों बहा थांगासिनो दं अमा थावख्रि मेला लोगोफोर जों दा सफैबाय अमा थावख्रि माबायाव फेस्टिभेलाव दा जोङो थांनोसै नै जोंनि थांनांगौ स्टेजाव नै टिकेट लानांगौनो बेनिफ्राय नै आखायावबोखौ गाननांगौनो बहा जोंनि हरदों आंनो मोनसे बोरो नों गानबाय नै आखायाव गाननांगौनो मा आखायावबो गाननांगौ आरो माबा टिकेटबो लानांगौ नै टिकेटआ जाबाय टिकेटआ बेसेबांनि मिथिगौ ना 3,000नि 3,000नि दा जों थांनोसै जोंनि स्टेजाव नै बैलाय लोगोफोर जों जिरायबाय नै मानसि जाफैहांजोब्बाय नै मेइन स्टेजआ बेयावनो गासिबो आर्टिस्टफ्रा बेयावनो फैजोबगोन लोगोफोर एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शन आरो लोगोसे अमा थावख्रिखौ जोंनि गेजेराव जोंनि सारा बुहुमनि गेजेराव सिनायथि होनो थाखाय जे मोनसे हाबाफारि लादों आरो बे जोंनि जायगानि मोनसे जोबोद गेदेर मोनसे मुं थागोन बे खनसे गासिबो आखाइ हमनांगौ रायजोफोर ज'यैनो बे अमा थावख्रिनि थाखाय गासिबो रायजोफोर